हेलो लोगोफोर खुलुमबाय। नै जोंहा दिनै फुजानि फिसा शपिं खालामबाय। नै आजानो कट बायना दों आजाना माबा जि गोलाव गोलाव थायो माथो। ओमफ्राय गामसायालाय बेसेबां बे? थाबायनो रोंला साला बिराद दुगा। फैदो थांसै। नै जोङो माइनाव दख'ना दखानाव दख'ना नायनो फैलायबाय। दख'ना नायनानै थांसै। नायलांबाय थादो होमबा। खेवनो नायलाय नायो औ रिमोना माबारा बेलाय बेबो एखे नामा? औ मोजां मोनबाय। 3000 जायाना? दाखालि जि मोजां नुदोंमोन आङो मबाइलाव। दायो नै देलायग्राबो लानानै थांखानोसै। दे होमबा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनसै। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। साबस्क्राइब खालामनानै होदो बाय।